बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय हरबाय। सरि बावदों मेडाम, बयनिसिमबो अननाय आरो सिबिनाय बावहरबाय दिनै आंनो बे खाबुखौ होनायखाय। थेंक इउ भेरि माच फर गिभिं मी दिस प्रिभिलेज। नोंथांमोना सारादुआव फैदों ना माहाय फैदों? माथो मोखाङा सारादुआव फैनाय बायदि गासिबो। I'm coming in the saradu or somewhere Jesus program. दा बयनावबो दुखु दं, सोरनावबा गाज्रि मोननाय दं, मोजां मोननाय दं। दा जोङो मानसि हारिखाय अराय सम गाज्रि मोनलायनाय, दुखु मोनलायनाय बा माबा मोनसे थाब्लाबो मिनिस्लुनानै थानांगौ, आं बेखौ खावलायो आरोखि। दा समा बारा गैया, ओंखायनो आं गानदोंसै खननानै ओंखारलांनोसै। अननानै आंखौ खबफादो आरोखि। Corona virus ani bosanैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो। ब्रेकआपखौ मोनखांफिनाना दुखु दाजा। ब्रेकआपखौ मोनखांफिनबा दुखु दाजा। Corona virus ani बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो। बयबो बाहागोखौनो खावलायबाय। Talaka sayega, semestinya ayega. Talaka sayega, semestinya ayega. Mandur maya shapo, sundur maya aspo. Gosoku tanah kapcina itu daja. Gosoku tanah kapumban itu daja. Corona virus ani बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो। नोंनाव थाखा थायोब्ला, नोंनाव साख्रि थायोब्ला, नोंनाव थाखा थायोब्ला, मालायनि गार्लफ्रेन्डखौबो मोनगोन, मालायनि बयफ्रेन्डखौबो मोनगोन। गोसोखौ थाना हाबफिनाना दुखु दाजा। गोसोखौ थाना हाबफिनबा दुखु दाजा। Corona virus ani बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे गोबाव थायो। Breakupखौ मोनखांफिनाना दुखु दाजा। Breakupखौ मोनखांफिनाना दुखु दाजा। Corona virus ani बोसोरनैल' थायोब्ला गोसो थोलायनाया बेसे